आवैमोन जे इउटुब एबा केबा माने ब्लग खायमान नुगैफोराव जे भाइरेल खायमाने अबो बाक्साबा जाजाया दंते अबो पहिले जों दामखौ सांसु खुलुमका जारा नायतंनाय इ चैनल नो नक आं कोइनाय आनी सब्सक्राइबर नो इ चैनल नक सब्सक्राइब खायदी लाइक खायदी निनी चैनल नि बिसिंगते आं साना मुसुगो जे संसार खायनाखाय दुख कष्टनि बिसिंतेनो माथानाय सब समय खुशी यङै तंनायावबोथ' बक गैया नक जे लामा कानायदि लामा गामबो माननाय लामा सायाबो माननाय लामा गामाखाय नों गारि जांग्रि जायगा लामा सायाखाय गारि जांग्रि जागो हिंगे चिनिबो सामुं तांथानि अबतैनो ता हिंगे आनो जे जाया हिनाय दंबो आं बारि खायसे बाखा फुलै आं बंनो आनि हामजांबो याफालो आं आरो जे गाम हिनाय बंनो तो साना जे ककरै आंबो हनुमान हिंगाय बाखा सिरि फुनुमान खामोन आनि बाखा तातं किन्तु आं हनुमानिया आं कायसा बरक आंबो बरक अंगै थाङै दंना मोसुगो अबनि बिसिंतो आं साख्रि खायो अंखा पुलिस अंखा इ संसारनि जत्तनि सालाय बरक जाया हिनाय वानसक जानाय रक जों पुलिसनि नजनो नों सिनेमा फुननायदि जे फुननायदि जाया खायमान फुनुगो गुस जामानि फुनुगो गाड़ी सुमानी फुनुगो गाड़ी जाया गाड़ी दाकारले फुनुगो किन्तु इ जे पुलिस रक शुधु पुलिसिया जरा आंहाय ड्रेस सुमै चाकरी खायनाय आर्मी अंथं ओ सिकिउरिटी गार्ड ताक प्राइवेट सिकिउरिटी तंनाय रक बंनि परिबारनि कौबान सफैनायदि बरंनि दुर्गा पूजा उत्सव बैसुक मेला हिंखाय जे मेला फनंथं आइबके पुलिसकलाय ड्रेस सुमजा खायसे ननो शांति रनायनि बागै नों देरायातै जे गाय फाय आइके किफलि थाना बागै हिने बंनावनो डिउटी खायरगो डिउटी खाय दङ बंबाय जाया नैया थुयाखै अबनि बिसिंसे पुलिसक बासाबतिनो नायकल माइना नगो थानानि हिंके सुति मा बिगरागो सुति बिखा हिंकेबो ताबु याखो हिंजागो हिंके मुक्ति रय रय कालाय फोन बेरेगो साइजुं काबै दङ जागो अवतरं बरक मुगिया बरक तानो ओ 5 टाका 10 टाका जे याफा माथले रां लामानि अवतरं नुगो हिंके नकला अवतरं नुखा हिंके पुलिस न गुसागो हामिया हिनि हिंजागो आं तिनि नंनि चेलेन्जनि माध्यमे आं साना मुसुगो पुलिस न गुस जानानि सब फोरों पुलिस तो नो लगे लगे रांनि बिया ना बेले मोटरसाइकेल कासोखाय आंनो रां दो हिनाय बिया हिंके बक्ता नायगेरा निनथानि नों तामो अपराध खायगा अब नायगेरागो नायखा हिंके सिंगारागो निनि कागज पत्र तंग करै निनि कागज ड्राइविंग लाइसेंस नि 1000 टाका फाइन जतनि कम हिमानि हेलमेट नि फाइन अंका 1000 टाका जतनि कम ड्राइविंग लाइसेंस का रेखाय जतनि कम 5000 टाका फाइन हिंके अबतरं नुखा हिंकाय नों 1000 टाका 5000 टाका नों फाइन दमाया नों जुदि आसे बर गाम हिंके फाइन दिबा आइकेबा केस सुदि हिंसादि रां रय पेखेबो नों चालान बिदि आं रां मानि चालान दियानो बिया नक्ता हिन सार आंले गरीब बरक रां करै नों रां 100 टाका लाग दि आने याखारे हलदि ताहिने हिन नों बासिना बागै हिंगे ओ 100 टाका सबो बने आफाल नों ना आफाल बेले पयला नक पाब्लिक रक गारिनि पारमिट न बाद्रदि हासुगो गारि करै मानथ गया थाइबं बाथाय थाइदै खैयै फेबिकल एडभार्टाइज रतै खैयै गारि काय थांलायो नुखुं साका खैयै रयसाबारि एलाका तो खायजे लाभ करै साप्ता वाइसा बाजार बनेट साकागो आसगै सुदु दाइबानि माखां नुद्रुब खैयै थांलायो अबरो कि फारिया अबरंनो फाइन खैका हिंकाय मिनिमाम फाइन रेजिस्ट्रेशन रुल्स वायलेशन मिनिमाम फाइन से 10,000 टाका हिंके नों आइफोगो 500 टाका याफालो न सार रायखादेन सार आमार साइरा देन हिनो गरीब मानुस आमी हिने ताहिना के साबानक ओलोकाले पुलिस आखाय के पुलिस दोष तिनी पारा हांकर देहिन ब्रिज बानाय दङ कालबाट बानायो
o kalbat banai phugo nok thangai de naikha o kalbat basuk cement rokha basuk rod rokha nok na naikha naiya lama salam phugo basuk jorani lama rajana nang pis basuk rona nang it gora basuk rona nang na naikha naiya শুধু nok ta nok o sob paki maskai masuranga namjai hai পুলিশ নসিমি বদনাম খাইও পুলিশ নসিমি চাইয়া হিনো হিংকাই আং তাবকলে যে কাম খাইতো মানি ওবানি কামিয়া আং তাবক একজন সাব ডিভিশনাল পুলিশ অফিসার আং ডিএসপি লামা গব গাড়ি বাথা গই চেকিং খাইনানি হেলমেট থিমানো রমনানি চাদাত খায়াকনানো রমনানি ওবানি কামিয়া অবখাই অংখা থানানি কাম আনি কাম খাই অংখা আনি আন্দারা তিনটা থানা দङ কল্যাণপুর থানা মুঙ্গিয়া কামি থানা তেলেঙ্গনা থানা ও কাইতাম থানানি যে অফিসার দंनाय दङ স্টাফ दङ नायकलनानै सामुं बंनो चुबानानै सामुं बक काम दै खायतं खायादे दं बक काम खायाखै काम जायाखै आं बंनो रमनानि हिंगे बक जदि पाब्लिकनि रिपोर्ट मानेबो बक थायाखै आं बंनो नायनानि ताइन थाया नों हिनाय आं नायकलनानै जानि काम केस सुने दङ ताइन केस सुया रिपोर्ट सुने न ताइन सुया अबसिना जानाय कामानि तो फुनलाय आमो कायसा बरक पुलिस आं आनि मकल बायथांगो अपराध खायमा नुगै दंलाय आं दंमायो हिंगाय हिंसा नांलायो बरक रिसि कालायो हिनोसों नायथं कबि रिसि कालायो हिनो रिसि तो कानाय न आनि बागय आलका बरकनि किसु किसु कामायसे बन्द दंखा जाबि दुई नाम्बारि खाय रां सामारक दुई नाम्बारि खाय बरक कस्टर मारक निनि आनि हिमानि रक अबतरक ताखायनानि सुजुग करे आनि एलाकागो आं तले बरक मुनिसर आं मातायाबले যত জায়গা आंबो थामैया যত কাম आं जोंखाय मैया ता हिंखाय चिनि पुलिसक आं हाय अफिसारक अनेक दङ बकबो खाय दङ काम गाम गाम किन्तु बंनिनो बक आं हायकै फुनुमायानि बागै बंनो खाय कायसा सिनिया बंनो कायसा हामजागिया आंबो फुरुंना मुजुगिया किन्तु आं वानसका आनि सामुंनो नगै जदि आरो कायसा जदि सोलों मांखाय आनि ता खति दंबा आं सारे फांसिनि सिमि পড়াশোনা খাইমান সিমি आं जे बासे जीवन कष्ट मांखा अब आं जे सियो साना थाखे मुक्ति कालायो बागा खामो तिनि आं खुसि अंगि दंमा नुगो बरक आनो जाया हिनै थेसरा थंलायो थंथं थेसरा थंनाय दं आं हामबाया फालो नक आरो एके सादि आनि जाया न जाया नंगोन दंके सादि आं सागबाय थांनाव सालामायलानि जाय दंहाय आं ता हिंखाय आनि दफानि बरकनो हिननाय आं आनि त्रिपुरा राज्यनि बरकनो आं हिनाय যারা ফাতার হাসতে দंङै কাম খাই যাই दंनाय रक बंनो आं हिनाय सतभावे चलायनो चेष्टा खायदि सत काम खायनायनि चेष्टा खायदि सामुं दाम खायनायनि चेष्टा खायदि बरक जे सुबुं जाया हिनथं किन्तु नों मुक्ति थुबु खायलाय नों शान्ति खाय मुक्ति थानाय किन्तु नों जदि कोनो अन्नाय खायमा दंखायखाय नोंगाय थुइसाय शान्ति मांगाराक इस आं तायनाय खायजां आं तायनाय खायजां मा नों थेबारक मानि बाय नों मुक्ति माया नाय आंलाय थुगा हिंगाय बायफो मुक्ति थाङा आं खासिया कारण आं कोनो अन्नाय खायमा करे आं सियो যারা নিনি চ্যানেল নাই দंनाय रक बंनो आं हामबाय आफालो ननो हामबाय आफालो